भारत भुटान सीमायारि ओनसोलनि बरनदी दैमानि ग्रासलेन्डआव दुगैनो थांनानै 16 बोसोर बैसोनि सासे हौवासाया गोमानानै दं। उदालगुरि जिल्ला सिंनि नालापारा जरुवा बस्तिनि गबिन्द दास मुंनि हौवासा गथ'आ 19 मार्च बुधबार खालि लोगोफोरजों बरनदी दैमानि ग्रासलेन्डआव दुगैनो थांदोंमोन। बरनदी दैमायाव दुगैबाय थानाय समावनो बेलासे 3 रिंगासो समाव दैयाव गबयो गबिन्द दासआ। गुबै जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय मंगलबार खालि उदालगुरि जिल्लानि राजगड़ धरमजुलि गामिनि बलराम दासनि फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि राजकुमार दासजों गरेस्वरनि अम्बरीश नगरनि बिमायंनि न'आव फैदोंमोन गबिन्द दासआ। अम्बरीश नगरनि नखरनि फुलेन दासनि फिसाज्ला 17 बोसोर बैसोनि भास्कर दास आरो 15 बोसोर बैसोनि राजकुमार दासजों लोगोसे 16 बोसोर बैसोनि गबिन्द दासआ जयै ग्रासलेन्डआव दुगैनो थांदोंमोन। नाथाय दुगैबाय थानाय समावनो गबिन्द दासआ दैयाव गबयो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननायनि उनाव नाग्रिजुलि पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायदोंमोनब्लाबो खोमसि जानायनि जाउनाव दैयाव नागिरनायनिफ्राय जानगाराव थायो। फिन दिनै पुलिस आरो एसडीआरएफनि हानजाया जाथायथिलियाव नुजाथिनानै दैयाव गबनानै थानाय गबिन्द दासखौ नागिरनाय हाबाखौ जागायो। मख'नो गोनां बाथ्रादि दैयाव गबनानै थानाय गबिन्द दासआ देग्लाय मेट्रिक आनजाद लिरदोंमोन आरो बिनि बिमा मीनाक्षी दास आरो बिफा गिरेन दासआ गुबुन हादरसायाव खामानि मावनो थायो। गुबुन फारसेथिं गबिन्द दासनि नखरनि सुबुङा दुखुजों ग्रासलेन्डनि दै सेराव सम बारहोगासिनो दं। Siapa Alban? Sudah. Tanya, tanya. Himalaya से 12 करोड़ बेची है। Kalau ke bisiran lu naik. Hello. Oi, mama oi.
পিছে গেলা কালি চলিবার নাও নচলি বাইক লৈ আহি নাপাই লাগি গেলে গালি আছে ঠিক গালি আছে শুধু পানি এনেকে পুরংতে এনেকে কুঞ্চি না পুরা কিবা করবে